खुलुमबाय दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे जों थांखि लादोंमोन आरो बे थांखियानो जाहैबाय आसामनि दाब दाब जायगायाव जायफोर बर' मानसि दङ नाथाय बिथांमोना माखासे गारनो हायै जाहोननि थाखाय बर' रावखौ रायलायनो रोङामोन बिथांमोना दा बेखौ बै बर'फोरखौ जोङो बर' राव फोरोंनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा थांखि लानाय बायदि जोङो आसामनि मोनजि जिल्लायाव मोनजि जिल्लानि मोनजिद' सेन्टाराव जोङो बर' राव फोरोंनो थाखाय जों अलरेडि फोरोंगिरि थिसनबाय गासै मोनजिद' सेन्टाराव जोङो सासे मोनसे सेन्टाराव सानै हिसाबै जोङो 32 फोरोंगिरि जों बिथांमोनखौ अलरेडि जोङो एपइन्टमेन्टबो रानबाय आरो बिथांमोनखौ जोङो माबोरै फोरोंनांगौ बोरै फोरोंनांगौ बिनि थाखाय जोङो माखासे एक्सपार्टफोरखौ लानानै जों दिनै गुवाहाटियाव थानाय बर' थुनलाइ आफादनि मावख'आव जोङो दिनै साननै जों मावबादा लादों अरियेन्टेसन प्रग्राम जों लादों आरो बेवहाय जोङो गासै फोरोंगिरिफोरखौ लेंहरदों आरो बेवहाय जों एक्सपार्ट हिसाबै गुवाहाटि मुलुगसोलोंसालिनि प्रफेसर अनिल बर' आरो पान्डा कलेजनि एसिस्टेन्ट प्रफेसर डक्टर प्रणजित नार्जारी आरो तामुलपुर हायार सेकेन्डारिनि मेडाम सासे डक्टर रुपाली स्वर्गियारी आरो दक्षिण गुवाहाटि कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर सानसुमा खुंगुर बर' आरोबाव जोङो CILL माहेश्वरनि लेक्सारार डक्टर अलिन्द्र ब्रह्म बिथांमोना साननैयाव जोंनि फोरोंगिरिफोरनो माबोरै फोरोंनांगौ बोरै फोरोंनांगौ बेनि सोमोन्दै बिथांमोना गुवारै जोंनो फोरोंनानै होगोन आरो बेखौनो जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गिबि सान महरै जों दिनै बेखेवबाय आरो फोरोंगिरिफोरखौ बेनि सोमोन्दै गुवारै जोंनि एक्सपार्टफ्रा जोंनि जेफोर माबा दङ रिसर्स पार्सन बिथांमोना फोरोंगासिनो दङ आरो सानो जों दुलाराय बर' फरायसा आफादा बैफोर ओनसोलनि बर'फ्राबो बर' राव रोंनायनि उनाव आंबो बर' जोंबो बर' हिसाबै जि थांना थानायनि मोन्थाय जों बेखौ होनो नागिरदों आरो बै सुबुंफ्राबो गावनि राव थुनलाइ आरो जोंनि हारिमुखौ लांनानै बर' हिसाबै थांना थानायनि जि मोन्थाय बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो मोनसे नाजादों आरो जों सानो बै ओनसोलाव जायफोर बर' दङ बिथांमोनाबो गोसो मोदोम सोलेर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि गिदिर थांखि बेवहाय मदद होगोन होननानै जोङो मोनसे फोथायनाय दङ जोङो अलरेडि मोनसे कमिटि दाबाय बेवहाय जायफोर जिल्ला आफाद दङ आरो जायफोर दखर आफाद दङ आरो जाय जायगायाव जोंनि मिरु सेन्टारफोरखौ जोङो गायसननाय जादों बै ओनसोलनि जों गार्जेन्सफोरखौ लानानै जों मोनसे क'अर्डिनेसन कमिटि दादों आरो बे कमिटियानो क'अर्डिनेट खालामनानै 6 मान्थनि जोंनि जि प्रग्राम बेखौ मोजाङै जाफुंसारनायाव बै कमिटिया मोजां साखाफारा जानानै बिथांमोना मोजां सानलायलायनानै खामानिखौ मावगोन आरो बेनि थाखायनो जों कमिटिखौ दादों आरो बे कमिटिया सेन्ट्रेल एबसुजों मोनसे क'अर्डिनेट खालामनानै जों बेखौ 6 मान्थनि गेजेराव जों बे सेन्टारखौ जाफुंसार खालामनानै बै बर'फोरखौ बर' राव रायलायनायनि जि मोनसे बिथांमोननो जों सोलोंथाइ होनो नागिरदों बेखौ जों जाफुंसारनो थाखाय जों खामानि मावगोन आरो जोङो 16टा सेन्टार मोननायनि उनाव माखासे गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो जोंनाव बिथांमोननावबो बेबायदि सेन्टारखौ होनांगौ होननानै जोंनो मोनसे बिथांमोना रिकुवेस्ट खालामदों जों बे जाफुंसारनायनि उनावनो दुलाराय बर' फरायसा आफादा फिन आरो जोङो गुबुन गुबुन जायगायाव जेराव गोनां जादों बेवहायबो बिथांमोननो जों फोरोंथाइ बादाखौ जों होनो थाखाय थांखि लादों आरो वेस्ट बेंगलावबो जों 3.5 लाखसो बर' दङ बिथांमोनखौ ससियेल मिडियानि गेजेरजों आरो माखासे जोंनि डाइरेक्टलि बिथांमोना जोंखौ कन्टेक्ट खालामदों जे वेस्ट बेंगलावबो बर' रावखौ फोरोंनांगौ होननानै बिथांमोना जों खावलायहरदों आरो जों दुलाराय बर'फ्रा सानदों जोङो बे जोंनि जि फार्स्ट स्टेप बे जाफुंसार जानायनि उनावनो जोङो जेराव जेराव गोनां जायो दुलाराय बर' फरायसा आफादा जों अरायबो मावनो थाखाय जों राजि बे बेलायाव जोङो आं खावलायगोन दिनै बर'नि जिफोर माहारियारि संगठनफोर दङ बिथांमोना जोंखौ मदद होनांगोन बर'नि जायफोर सानसुमै दङ फोरोंगिरिफोर दङ दिथागिरिफोर दङ बिथांमोना जोंखौ मदद होनांगोन आरो जाय जायगायाव सेन्टारखौ जों गायसननाय जाबाय बै जायगानि जायफोर सोलोंनो गोसो बिथांमोनखौबो लैहोर फैनानै जोंनि जे मोनसे मिशन जोंनि मावथांखि बेवहाय बिथांमोनखौ मदद होनानै जोंनि थांखि आरो नोजोरखौ जाफुंनो थाखाय आं बिथांमोनखौ गुरै खावलायहरबाय थारैनो बियो मोनसे गोजोनथाव मोनसे हाबाफारि मोनसे देरगाथाव बाख्नायथाव मोनसे हाबाफारि लादों फरायसा आफादा मानो होनोब्ला जोंना गोबां जायगायाव बर'फोर दं सेरखाय बेरखाय बे जायगाफ्राव माने जोंनि गोबाङानो थारमाने बर' रावखौ बुङा बा बुंनो रोङा आरो बे आंखालखौ सुफुंनो थाखाय गोबां समाव जोंनि आफादफोरा नाजाबोदोंमोन नाथाय जाफुंसारनो हायाखैमोन आरो गोजोनथाव बाथ्रादि देग्लाय बे आंखालखौ सुफुंनो थाखाय बर' फरायसा आफादा आसामनि गोबां जायगायाव 25नि बारा
सेन्टारफोर खुलिनानै मिरुफोर सोलोंथाइ मिरु खुलिनानै बर' लेंगुवेज लार्निं सेन्टार खुलिनानै बर' रोङि बर'फोरखौ सेकेन्ड लेंगुवेज हिसाबै नैथि राव हिसाबै बर' रावखौ फोरोंनो थाखाय फोरोंगिरिफोर थिसनदों मोनसे मिरुआव सानै बिदि फोरोंगिरि लेंगुवेज फोरोंगिरि महरै सायख'बाय आरो बिसोरो दा गाव गाव मिरुआव थांनानै बिसोरो जइन खालामनानै बे सोलोंथाइ मिरुफोराव बर' रावखौ फोरोंनायनि हाबाफारियाव बिसोरो गावखौनो मुखुब लाखिहैगोन। गतिके आं मिजिंथियो बे हाबाफारिनि गेजेरजों एसेबां दिन गोलैसोनानै थानाय बे मोनसे जेंनाया बर' राव फोरोंनायनि जेंनाया हयथ' जाफुंनायनि लामा फारसे फैगोन। आं मिजिंथियो बे फरायसा आफादनि बे हाबाफारियाव फरायसा आफादनि बे नाजानायाव बै जायगाफोराव जेराव बे सोलोंथाइ मिरुफोरखौ खुलिनाय जादों आरो जेराव बे फोरोंगिरिफोरा थांनानै बेयाव फरायसुला फरायसुलिफोरखौ फोरोंहैगोन सोलोंसाफोरखौ फोरोंहैगोन बे जायगानि सुबुंफोरा जाहाथे बेयाव हेफाजाब होलायो मदद होलायो सहयोग होलायो आरो बिनि गेजेरजोंसो बे हाबाफारिया मोजाङै जाफुंसार जानो हागोन। मुलाम्फायाथ' जागोन मानो जाया जानो थारमाने बर' हारि दानायनि गेरेमसा बर' हारि दानायनि बे मोनसे जोंहा जिथु माबा दङ सिमां दङ साननाय दङ बेयो जाफुंसार जागोन। माने जों बेयाव जाफुंसारनो हायोब्ला जोंनि जिथु माहारियारि बाद जातीयताबादा आरो गोख्रोंसिन जागोन। जोंनि गेजेराव गोरोबलायनाय जोंनि गेजेराव खौसेथि बियो आरो गोख्रोंसिन जागोन। आंनि नोजोरजोंथ' बिजाबाथ' ओंखारगासिनो दङ बिजाबा ओंखारदों थोजासे नङाबाबो बिजाबा ओंखारदों खिन्थु जोंहा फरायग्रानि अनजिमायासो खम आरो बै जों जुदि बर' रोङि बर'फोरखौ जुदि बर' फोरोंनो हायोबा मोजाङै आरो जोंना बे बर' बिजाब फरायग्रानि अनजिमाया बांगोन। जोंनि बर' बिजाब फरायग्रानि अनजिमाया बर' बिजाब बायनानै फरायग्रा सुबुंनि अनजिमाया खम जानानै दं। नाथाय जाय ओनसोलनि बर'फ्रा बर' फरायनो रोङा बर' बुजिनो मोना बर' बुंनो रोङा बै बर'फ्रा जुदि मोजाङै बर' रावखौ जुदि सोलोंनो हायोब्ला रायज्लायनो हानाय जायोब्ला बर' बिजाब फरायनो हानाय जायोब्ला थारैनो बे मोनसे गेदेर खामानि जागोन। जोंनि जे बर' बिजाब फरायग्रानि अनजिमाया खम बे जों आंखालखौ जों सुफुंनो हागोन। माने बर' बिजाब फरायग्रानि अनजिमाया बांगोन बर' बुंग्रानि अनजिमाया बांगोन। गतिके जों बेनिफ्राय बुंनो हायो जे बे हाबाफारिनि गेजेरजों जों मोनसे मोजां थांखिसिम जों सहैनो हागोन।